Hey लोगोफोर गिबि गिबियावनो आरोबाव आंनि बर' हारिमु YouTube चेनेलाव बयखौ बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जादों बर'नि दोरोङारि एमाव देनाय। बे दोरोङारि एमाव देनायाव मिथिंगानिफ्राय मोननाय बिफां लाइफांजों माबोरै देयो बिनि सोमोन्दै आङो दिन्थिनो लानाय जाबाय। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो माबोरै देयो आरो बेखौ माबोरै बाहायो बिनि सोमोन्दै आङो खोन्थालांगोन। स' बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनि। सिगां माइरंखौ देग्रोना लानाय जासिगोन। बिनि उनावहाय माखासे नांगौ मिथिंगानिफ्राय मोननाय बिफां लाइफां दंफां राखेब, लोखोना बिलाइ आरो आगरसिता दानिया मिथिंगायाव मोननाय बिफां लाइफां जे लोखोना, दंफां राखेब आरो आगरसिता बेफोरबायदि बिफांखौ नै होबाय आरो होखांनायनि उनाव आरो माइरंजों आरोबाव बेखौ दोखो दोखो देबावो। नायलांदो माबायदि देयो।
जाबखांबाय नै दा बिनि उनावहाय दालाजोंहाय जोबना दोनसै साननै नङाबा सानथाम। गासै नायगिरि रायजो राजाफोर नै एमावा जाबाय साननैनि उनाव ओरैबायदि गुफुर जाखादों नै जा साफानो नायदो माबायदि जादों आरो कमेन्ट्सआव बुंहरदो माबायदि नुखो रायजो राजाफ्रा आरो सोरनोबा नांगौबा रंजालि बैसागुनि थाखाय बेखायनो बुंहरबाय खावलायनाय सोरनोबा नांगौबा कमेन्ट्सआव बुंहर बारा रां नङा मोनसेयावहाय 1 रांल' बेखायनो बुंबाय सोरनोबा नांगौबा कमेन्ट्सआव खालामबानो जाबाय। गासै नायगिरि लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव जोबनायावहाय हामबाय होनदों मानोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय। आङो दिनैहाय एमाव बानायनाय भिडिअनि थाखाय बेखिनिखौ आङो दोनथ'नो सानबाय आरो फैबाय थागोन इयुन भिडिअनि थाखाय आरोबाव नोंसोरजों खनसे फिन लोगो मोनफिनबावसिगोन। एसेनोसै।